माने जोङो थांगासिनो आरो माने कारिगाव थांनो होननानै थांगासिनो दंमोन जों थांनाय समावनो बेयाव जोङो एनआरएल पेट्रल पाम्पआव जों स्पिड नंखाया 40-60 स्पिड आरो गारिया 50-60 स्पिड आरो ओमफ्राय बेयावनो जोंखौ दाना बै बिसिनिफ्राय लामा क्रसिं खालामनो होननानै बिराद स्पिडआव फैदों बिसोर बाइकआ ओमफ्राय जोङो ब्रेक गारनानै दोनखादों आरो नङाबा जों दाननांगौ बिसोर उरायजोबखायो आरो जों माने लामा गेजेराव गावसोर कन्ट्रल हाबायाखै गारिया बाइकआ बेयावनो ओमफ्राय जोङो आं थांनो थिनबाय थांदो थाङाखै मानसिया ओमफ्य आं आफाद दिफार होबाय होमबाबो थाङाखै मानसिया फैनानैसो आंखौ मा दादागिरि माबादों होनना बुंनांगौ आंबो बिदि दादागिरि होननानै आंबो ओंखारनानै गारिनिफ्राय मानो दादागिरि होनना आंबो एसे नाख्लायनाय जादों आरो बे जादों ओमफ्राय दाना बेयावनो बिसोर आंखौ र' मानसि लेंहरनां मानां होननानै लेंहरला जोब्बाय आरो लेंहरनानै फैबाय गन्डगल जाबाय दसेनो ओमफ्राय गावसिनि मानसिफ्रानो जोंखौ थांनो थिनबाय आरो थांनो थिनानैबो थांबाय गारि सालायफिनबाय आं गाखोना लोगोफोरखौ गाखोनानै दाना आंबो बेयो माने बिसोरो आंखौ अन्थाइ खुबैबाय आरो गारियाव अन्थाइ खुबैनानै दाना ग्लासआथ' बायबाय आंना लाखियासै आं दे जेबो नंला होननानै आं थांबाय आरो दा बेयाव थाबाय दा गन्डगल जागोन साननानै साइड जानोसै आं होननानै जाबाय आरो दा ओरै ग्रिन फिल्डआव नायबाय आं ग्रिन फिल्डआव थांनानै गारिखौ मा जादों नायबा आरो स्करपिअ मोनसे होसोबावबाय आरो ओमफ्राय दाना आं गिनानै खारबावबाय आं गिनानै खारनानै दाना ओरै थांनानै आं न'आव फैनानै न'निफ्राय डाइरेक्ट साननाबारि फाराम हाउस थांबाय आं फाराम हाउस थांनानै ओमफ्राय दा गारिखौ ओरै दोनहैनानै फैफिननानै बेयाव आंखौ लांफैबाय आरो फाराम हाउसनिफ्राय मानसिफ्रा थिखोनानै बेयाव बेंनानै आंखौ बायहेरायाव लानानै थांनानै गारि सिङाव बलेर' सिङाव सोनानै बबेसिम आं पात्ता गैया आरो बिराद गारि सिङाव दोखो दोखो मारै सिलाय देखायदों आंखौ सिलाय देखांनानै पिस्तल नङा सिलाया खिन्थु गोलाव मा सिलाय आं मिथिया आरो जायखिया सिलाय बेनो अरिजिनेल सिलाय फुरा गावथारनो मानो बिदिमोन आरो दा बेनो मोनसे खोथाया माने आजिखालि अस्त्रनि बन्दुकनि जुगखौनो दोनथ'खानाय जाबाय जोंनाथ' गासिबो नङा होमबा एक्सट्रिमिस्ट खालामबा बिराद सान्थियाव थानांगौमोन दा सान्थि गैया आरो जोंनियाव बेनो मोनसेमोन खिन्थु जोंनो सान्थि नांगौ नेनांगौ जाय मानसिया आंखौ जायखिया नैबे गियान बसुमतारीखौ हमनानै बिनि माबाखौनो टिमखौनो जेलाव सोजोबनांगौ बेल' आरो सोर बेजों दंफायो आं सासेल' सिनायो खिन्थु बेजों टिम दं बिसोर मानसि दं 10-12 जन बे गियान बसुमतारी बे मानसिया राजनितिक सोमोन्दोआ आं खोनानायाव मिथिनायाव प्रकास सारजों थायो होनना बुंदों EM सार बिटिसिनि EM दानि प्रकास सार दतमा समस्तिनि आरो बेजों थायो होनो आरो गारि नाम्बारखौथ' आं गोसोआव गैया बिसोरनिखौ आंथ' थालां गैया गारि सिङावसो लानानै सोनाय नालाय मानसिखौ आं थालां गैया गारि सिङाव लामाखौनो देखायाखै मोखां खाथेदों आंखौ सिलाय देखायना औ आरो बायहेरायाव फैनानै थिगसे लाबोफिननानै बायहेरायाव बुफिननानै आंखौ बेयाव आंनि दरखं मोखां बे फार्म हाउसनि हाबग्रा लामायावनो आंखौ गारनानै थांबाय आरो बेयाव बुनानै गारनानै थांबाय गावसोर थिग 2टानिफ्राय 4टासिम बुदों आंखौ 2 घन्टा फुरा लावथिजों बुलाय आखाइजों बुलाय नों रायज्लायनोसो माबा मोनसे सोंबानो माबा बुंबानो बुबाय बेल' आरो हरावसो हरनि 2टा घटनाया जादों 11:30 जानानै आंखौ हंगारबोबाय जाखानानै थांदो दे होननानै ओमफ्राय आं उनावहाय आंखौ मानि थाखाय बिदि गाज्रि मोननानै 2टायाव थिखांलायफिनगोन मानसिखौ हंगार हरखानाय मानसिखौ सानावथ' माबा मोनसे जायोमोन अखानायै माबा मोनसे आंनि भुल जादोंबा नोंसिनि भुल सुद्रायफिनजायो नङा होमबा माबा जायोमोन समाधान खालामजागौमोन आं बेखौ लुबैदों आरो दा नोंथाङा FIR होबाय आं FIR होबाय दा आंनो न्याय नांगौ आङो माने बेखौनो माने बे मानसिखौ आंखौ एथ' अयथासार खालामनायाबो मोजां मोनाखै आंनि न'खरनिया फेमिलियाव मोजां मोनाखै मानि थाखाय बिदि बुंनांगौ दाया जानो हागौ दे दाया भुल मावनो हागौ खिन्थु बिदि जानो नाङाना फिसा फिसौ दायाव बिदि एथ' गिदिर एक्सन लानो नाङाना नङा होमबा रायलायनांगौ रायलायनानैसो समाधान जायो मोनसे सानाव रायलायबानो जायो मोना मानो बिदि माबानांगौ मानसिफोरखौ आंखौथ' फुरा मार्दार खालामना दोनदोंमोन बिसोर औ फुरा गावथारनायनि मार्दार खालामगासिनो बुथारखानोसै नामा बिदियामोन आरो बुंनाया दं आं साब्रै आंजों साबा जायो साब्रै लोगो गासिखौबो बुजोबदों बिसोर माने